ओइ मा खाम संग्रा माइरं लायासै नामा एसे लायबाय न' फैदो नानि गस्लाया सिबायलै नोंना गस्लाया सिबाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने अखायाथ' बिराद हाबाय थादों नालाय अखा हायैनो जोंनिथिंजाय बिराद न'फोरा दै लोमसोदों दाखालि आङो ब्लग भिडिअ बानायनाया बेयावथ' आङो मोननैसो गामिखौल'सो देखायनो हादों बिराद लोमदों आरोना जोंनिथिंजाय ओमफ्रायो दायो जोङो बेलेग मोनसे गामियावहाय थांनो नागिरदों कपाटि होननाय गामियावहाय बे गामियावबो 15 घरसो दै लोमनानै मालायनि न'आवहाय थानानै सङै खावै जानो गोनां जादोंनो आरो ओमफ्राय दा बिसोरनो थाखाय जोंहा मुथुमोना बर' बाजार आनसलिक आबसुनि जानानै बिसोरनो थाखाय एसे हेल्प हैनो नागिरदों आरोना ओमफ्राय आङो बिसोरजों थांफानानै एसे नायहैनो नागिरदों ओमफ्राय मुथुमोना मा हेल्प हैनो नागिरदोंथाय र' आं मुथुनियाव एसे सोंनि दे मुथु खोन्थाना होलाय मा हेल्प हैनो नागिरदों बांद्रायथ' हैनो हाखाया नालाय थोजासे होनो हाया माइरं एसे आरो दालि एसे हैनो नागिरदों आरो दैयाथ' जेरावबो लोमथारदों अब्लाबो नैबे जितु 15-16 घर बिसोरनिया माने लोमनानै माने न'आव थानो हाया जाबाय बेनिफ्राय गुबुननि न'आव थानो गोनां जादों आरो जानाय लोंनाया जोबोद खस्थ' जादों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायहरदों बेखाय जों एसे माने जोंनि वेलवाइजार आरो माखासे रायजो राजाफोरनिफ्राय जोङो माने कालेक्सन खालामनानै बिसोरनि हेफाजाब लानानै माने दिनै हैनो थांनो नागिरदों आरो माइरं आरो दालि एसे आरोना न' एसे बांद्राय नङा ओमफ्रायो जों सानैल' नङा आरो दंबावो लोगोफोर मुथुनि लोगोफोर दङ ओमफ्रायथ' मा खालामनो न' लोगोफोर जिथिंबो दुखुनांथावना बाथ्रा जाबाय दा आरो गुवाहाटियावबो न' बोस्रांजानाया माने न' सिंफाय जानाया बेखौबोथ' भिडिअफोराव बिराद नुबाय थादों नालाय बिराद दुखु मोनदों आरोना नुनानै बेबायदि जानाङामोन आरोना माथो खालामबावनो आरोना मा जायो रावबो बुंनो हाया ओमफ्रायो बिसोरनि थाखायबो मददफोर हैनो हायोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन बिसोरबो गोजोननाय मोनगौमोन जोंबो गोजोननाय मोनगौमोन नाथाय गोसोफोरा सानो जाग'हैया आरोना आथिं आखाइफोरा मोनहास'हैया माथो खालामनो थावखौ माहा दोनदो थावनिबो सावले हेरे बर'नि गावनो इयाव दोनजायो न' बेसेबां थायो फिसाया मोनसेयाव 200 ग्राम इदिया मोनसेयाव बेसेबां लायो थाव माइरं दालि बे जोगोनार फिथाइया आंनिसो जोंहानि मोजां ना गोदैयानो जोंहानि खैथालासै माइरङा बस्थाथाम 10 करल'सोनो माथो 15 मैया 15 होननायसो खोनानायमोन आं ओमफ्राय 10 करल'सोनो मेरला दे थिखा ओइ रिक्सार इधराव थफ्ला खालामनानै दोनखानोसै ना बेनि उनाव थख' रानना हरनो हागोन खस्थ' मोनदों न' एसे दा दै लोमनाय माबायाव मा गामि होनदो हानि सोरांपुरि न' कपाटि सोरांपुरि मानसिफोराथ' दंबावो आरो फैनो जागोन
बेयो मोननैजों मोनसे बिथोरावनो माने संना जानो बिराद खस्थ' जादों जोंनियावहा माने बनबो गैया स्टोभबो गैया संना जानो बन गंसे गैया आरो बिथिं जोंहाथ' लाइनबो गैया न'आनो गुब्रुजोब्बाय मा खालामनानै थानो खस्थ'थार जादों दायो दा मालायनावसो खारनानै दङ जोङो आरो हौवायाबो खामानि मावनो थांदोंमोन हाफ्लङावहा फैनो हाया गारि भारा गैयानो खस्थ' जादों दा फैनो हाया जोङो दिनै नैबे गुवाहाटि ओनसोलाव थानाय सोरांपुरियाव दंफैयो जों बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैदों दा नैबे साननैसो सिगांनिफ्राय जि अखा हाबाय थाबाय बे अखायाव माने बिथांमोननि जि न' बां दै लोमनानै माने थानो हायै खस्थ' जादोंमोन दा बे हिसाबै बिथांमोननि जि जानाय लोंनाय बे जोबोद खस्थ' माने माबायाव सोलिदोंमोन दा बिथांमोना जोंखौ एसे फोरमायहरनायलाय माने जोंबो एसे जोंनि बर' बाजार ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनिफ्रायनो एसे एनै मोनो बेखौ बुथुमनानै जोङो दिनै बिथांमोननो होफैदों बांद्राय नङा एसे सानसे साननै जानो हानाय माइरं दालि आरो नैबे जोगोनार फिथाइ आरो थाव एसे लाबोदों जोंहा माने नैबे जोगोनार फिथाइखौ माने बे धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय होदों दा बेनो जों बर' हिसाबै बयबो गाव गाव हेफाजाब होलायनांगोन दा सरकार हिसाबैबो हयथ' गोबां जायगायाव थाबै सहैनोबो हायाबो जानो हागौ दा जों मोनथिनानै मोनबाय दिनैनि फुङावसो सरकाराबो माने एसे माइरं होफैदों होननानै दा बे हिसाबै जों बर' हिसाबै बिथांमोननो माने जेसेबां हायो गाव गाव हेफाजाब होलायनांगोन जोङो बर' बाजार दख'रानि सिङाव थानाय जि सोरांपुरि गामि जोंनि दख'रानि सिङाव थानाय हिसाबै जोङो बिथांमोनखौ एसे एनैब्लाबो माने नैबेखिनि जि साहायज' बेखौ होनानै हेफाजाब होबाय बियो जोंनि बर' बाजार ओनसोलनि रायजो राजानि अननाय बिथांमोनानो हरदों जों बेखौ माने बुथुमनानै बिथांमोननो होफैदों आरो दा बर' बाजाराव थानाय रायजो राजा बिथांमोननिसिम साबायखर बावबाय दा बर' फिसा हिसाबै बयबो हेफाजाब होलायनानै थानांगोन आफादनि जानाय बेखिनिखौ बुंबाय रानहांबाय न' माहाय इफोरो रानबाय नै बेलाय इसिं जादों इसिं जानाय मालायनि बारियाव खायजोबदो माबा अमाफोरखौ मन्दिराबो लोमनाय नामा मन्दिराव दै हाबनाय इखोन्थ' इयाव हाबनांला होनना हाबनाङा गोथौमानि गोथौमानि न' मालायनिफ्रायसो दै लाबोदो जों बोरमाफ्राव माबा दंखलाबो लोमबाय नै दंखल साखोन लोंदो ओइसिम जादो ओइ खुगासिम दैया बियो बिराद माबा जासिगोन लोंजाथ'नाय नंला लोङाखै आं मालायनिफ्रायसो लाबोदो फैदो आरो ओइथिं नायहैनि र' ओइथिंनि लोमनायफोरखौ नायाबा बोरै जानो नायनांगोन नायनो फै नालाय माबे सेन्देलथ' लांजानाय नंलादां इयाव दोनथ'नोसैलै दोनथ' इयाव दोन दोन नोंसानि न'आ हबे मोनसे ओइ माबाया इटानिया बियो रायजोनि मन्दिर न' ओमफ्राय बैयो मा दुब्लि ना बेफोरो हा दुब्लि दैमाबो दङ इथि बिफाङा दासो बायदो नामा इयो हा गोथौ मानि नामा गोथौथार बेयो सोरहानि गोथौथार देलाय नों थाबायनायलाय गिलायलायलांदों आङो थांनो हानाय गोथौ मानि माथो गोथौथार न
मोनबा थिखांहैगौमोन दा आरो गोथौथारबा दख'ना सिजोम जोबगोन जानजासे जायो सेलावनो जानजासे जानजासे सेलावनो हलाथार नामा न'आ हला जाबाय माने बिदि सिमोन दैलाव थाबाबो लोमाखैमोन हा इदि बुखायो बेयावहा आयु मा जायो बेयाव मा दङ मा दङ इयाव लामा बियो लामायानो इदि लामा आयु लामा बियो ओमफ्राय ओइसोरो माथि थांदो होमबा इसोरो बिसोरो थालिरनि लाव बनायदो इलाय ओमफ्राय जा नैथिं थाङो ओमफ्राय इसिनि जायो दा खाम संना जानोबो गैला जेबो गैला जा माला रानबावगोन ना माला रानबावगोन महा थागोन मालायनाव खैदिनखो जागोन खैदिनखो थागोन सानब्रै जाबाय इस्टुफोर केरासिनफोर मोननायबा संना जाहैबायनो हागौमोन दा थांनालाय नायहैनो लुगैदोंमोन दा आरो सिजोमगोन ना लायनानै नोमासिम गैला बायखांजोब्बाय ओमफ्राय नोंस्रा इयावनो थाबाय थादों हा न' माबायावनो थादों न' लोमनायावनो थादों दिनैसो खैखर दङ इथि ओमफ्राय बैसोरो बर' नङा न' इसोरनियाबोथ' लोमजोबदों ओइ सासे माबायाव गाखोना दं माथो बाय मोनसे न' नुहुरदोंना बेबो माबा न' दैमा बैयाव दैमा दङ खाथियाव माबागोन न' इयाव ट्रिप थांगोन न' मानसिखौ फैदो माला रानबावगोन न' बाय रानबाय बे दाखालि इसिनि दै लोमजोबनायमोन बेफोर लोमजोबदों बुख्रुलांजोब्बाय न' नै इयावबो मोनसे थाफैलायबाय दैमा खाथि थानायखायनो दैमायानो लाबोबाय दां दैखौबो जाबाय दैया गोथौ जागोनदां इसरा लोमाखै इसरा लोमदों न' इसा बर' नंगौना नङा बर' नङा इसा न'आ न'आव न' सिङाव दै हाबदों ना थुलाय नायहैनि इसानाव हाय मा सेरेब लोंगासिनोलै मा न' लोमनायावनो हाब्रु जादों गोथौदां न' इसानियाबो गोथौथार बेसे गोथौ दैया दैया माहाय माबाना जायगाया माहाय हलाना हा नायहैनोलै र' न' सिङावबो दङ न' दैया रानबाय न' सिङाव थाजादों आरो न' थायाखै दा मियासो थाफायदो दै राननायखाय ओइ मा खाम संग्रा माइरं लायासै नामा इसा लायबाय न' फैदो नानि गस्लाया सिबायलै नोंना गस्लाया सिबाय फैदो टाइम लागोन बियो राननो गोथौ मानिथार दैयानो खस्थ' थानांसिगोन आरो थाथ'दो दे गासिबो मा जायगा होनो इखो मथ' कपाटि
नै जोंनि कपाटि जायगायावहाय बेखिनि जायगायाबो बिराद दै लोमबाय आरोना ओमफ्रायो जों दहाय नायना फैनाया बेलेग गामिमोन कपाटि एरियायावनो गोलैनाय बेलेग गामि आरो ओमफ्राय नैबे कपाटि टाउननि खाथियाव थानाय मोनसे जायगा मन्दिर बेबो बिराद दै लोमदों ओमफ्राय नै बिथिंजायबो लोमदों बै गामिफोरा लोमदों नाथाय बे बर' गामि नङादां जों थांथ'नो हानाय नङा ओइ नै ओइफोरबो लोमदों आरोना ओइ नै न'फोराबो लोमजोबदों नै न'फोरा बारिफोरा सेस जोङो दैबाना जानायखौ नायनानै फैबाय ओमफ्रायो दैयाथ' बिराद बुरजाहैनो लोमथारदों नालाय हबेबा न'आवहाय जानजिसे गाहाम आरो नै जेरबासे गाहाम बिदि दङनो आङो हाबजोबनानै भिडिअ लानो हायासै जिखिजाया ससेल' देखायनो हाबाय आरोना ओमफ्राय दैबाना जानायखौ नायना फैनानैथ' गोसोखौ दुखुसो मोनबाय मोजां मोनाखै आरोना गोसोखौ न'आनो बेबायदि लोमनानै थाब्ला आरो न' बिराद बोरैबा दुखुनांथाव मोनो सानब्रै सानबासो जाबायनो मालायनि न' थानानै ओंखाम संनांना जानाया आरो मालायनि न'आवहाय बेसेबां थानो न' ओरैनोथ' लोमनाया बर'फोरनि न'खरा 10तासो होनदों आरोना ओमफ्राय आरो बेलेग जातिफोरनिबो लोमदों जोङो बेलेग जातिफोरनो थाखाय हैनो हायासै मात्र बर'फोरनि थाखायल' हैनो हाबाय एसेबां बुरजा अनसुंथाइबो लांनो हायाखै नालाय जोङो ओरैनो एसेल' साननै सानथामनि थाखायल' आरोना ओमफ्रायो नै बे जायगायावबो माबा बैसागोनि बिदाय फांसन जानो गोनांमोन दाखालि बावैहाय अखा हानानै नै दै लोमजोबनानै फांसना पस्टपन जाबाय ओमफ्राय माबाखौबो टेन्ट हाउसखौबो दाबो खुलियाखै आरोना जागोनसो ना मागोनसोथाय न' जागोनसो नामाथाय मिथिला आरो दासिमबो खुलिफैयाखै नै बिदि होनदोंबाय थायो ओमफ्राय जोङो दायो न'आव थांफिनबाय थानोसै जायफोरा दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै बुङा आरोना आङो दिनै जायफोरा दिनैनि भिडिअखौ नायनानै दुखु मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै हो लोगोफोर ओमफ्राय लास्टआव आंनिफ्राय मोनसे खावलायनाय आरोना सोरबाफोर बे गामियावहाय एसे एनैब्लाबो आरोना अनसुंथाइ होफैनो गोसोब्ला होफैनो हागोन जोंनि गामिनिफ्राय बे गामिया 7 किल'मिटारसो गोजानाव दङ गामिनि नामा सोरांपुरि गामि आरोना बिसोरनि दै लोमनायखौ नायना फैनाय बायदिबाथ' बिसोरनि न'आ थाब राननाय नङा एसेबां गोथौ आरो दैमायानो खाथियाव दङ जि गोथौखा नै गोदोना सिनि जालायलायनाय लोमनाय दङनो ओमफ्राय सोरबाफोर अनसुंथाइ एसे एनै होफायोब्ला होफायलायदों आरोना बिसोरबो गोजोननाय मोनगोन आरो होफायग्रायाबो गोजोननाय मोनगोन बिसोरो खोन्थानाय बायदिबा मिथिनाय बायदिबा जोंनि सिगाङावसो खोन्थाना लादों नाथाय बिसोर भिडिअ खोन्थानो लाजियो नालाय ओमफ्राय खोन्थायाखै आरोना बिसोर खोन्थानाय बायदिबा बिसोरखौ दासिमबो रावबो माने अनसुंथाइ होफैयाखै नोंसोरनो फार्स्ट होननानै बुंदों आरोना जोंबो एसे लेटसो जाबाय जों मोनथियाखैना बेबायदि दै लोमहाबना दङ होननानै मिथियाखै खालि जोङो खाथि खालानिखौल'सो मिथिदों ओमफ्राय जोंबो मालायफोरनिफ्राय खुगानिफ्राय खोनानायखाय फैबाय आरो मुथुमोना होफैबाय अनसुंथाइखौ ओमफ्राय आंबो एसे बिसोरजोंनो बुजाबनानै एसे होलाखाबाय आरो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै